खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय धुब्रियाव फिन साथाम मोसौ सालान हरग्रा फालांगिरिफोरखौ हमदों। कर'ना खैफोदनि खाबुखौ लानानै माखासे दुथांफोरा गाज्रि खामानिखौ मावफुंगासिनो। थिग बेबादिनो धुब्रियाव फिन मोसौ सालान हरग्रा फालांगिरिफोरखौ हमदों। धुब्रि जिल्लानि भारत बांलादेश सीमा खाथियाव मोसौजों बुंफबनाय गंसे दिङाजों लोगोसे साथाम मोसौ सालान हरग्रा फालांगिरिफोरखौ हमनो हायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे दिङायाव गासै मा-52 मोसौफोर दंमोन। बे हाबाफारिखौ साउथ सालमारा मानकाचार पुलिस बिफाना अपारेशन खालामनानै मावफुङो। बिनि सिगां थांनाय शुक्रबारखालि धुब्रि पुलिस बिफाना मोसौ सालान हरग्रा फालांगिरि इनुस आलीनि नखरनिफ्राय गासै 6 लाख रां नोगोद आरो गोबां बेंकनि पासबुक बोखांनो हादोंमोन। नैथियाव दङ त्रिपुरायाव सासे सुबुङा गावनि बिसिखौ अरजों सावनानै बुथारो। त्रिपुरायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया जालाङो। त्रिपुरानि गोमती जिल्लानि सिङाव थानाय उदयपुर गामियाव सासे जुनाद आखुनि सुबुङा गावनि आंगो बिसिखौ अरजों सावनानै बुथारो। बे जुनाद आखुनि मुंखौ कमल ऋषि दास आरो बुथारजाग्रा बिसिनि मुंखौ सुमित्रा दास होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला कमला गावनि बिसिखौ सिगांनिफ्रायनो खस्थ' खालामोमोन। रिपर्टनि बादिब्ला मोनाबिलि समाव कमला गावनि बिसिखौ खिखरसालि खथायाव दरजा फांनानै अरजों सावनानै बुथारो। ओनसोलनि मानसिफ्रा फोरमायनाय बादिब्ला कमला सासे जौ फाग्ला आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बिसि सुमित्राया 3 दान गोर्बोआव दंमोन। थामथियाव दङ काजिरङा हादरारि हाग्रामायाव गान्दा सिखारिफोरनि गाज्रि नोजोर। काजिरङा हादरारि हाग्रामाया बावैसो सिगां दैबानाजों सिलिंखार जानायनिफ्राय बारग'बाय। बे समावनो गान्दा सिखारिफोरा काजिरङा हाग्रामायाव मासे गान्दाखौ बुथारनानै गंखौ लाङो। काजिरङा हादरारि हाग्रामानि DFO रामेश कुमार गगैआ फोरमायनाय बादिब्ला मोनाबिलि समाव गुलि गावनाय सोदोब खोनानायलाय अपारेशन खालामो। नाथाय फुंनि समावसो नुनो मोनो गान्दानि गोथै देहाखौ। बबेखानि पुलिसा संदाननायाव सासे सुबुंखौ लोब्बा दं होनना सन्देह खालामनाय जायो। ब्रैथियाव दङ पाइलट अखिलेश कुमारआ बिफा जानायनि सिगांनो जिउ गोमाबाय। थांनाय शुक्रबारखालि केरेलायाव जानाय उरां जाहाजनि जाब्रबथाया हादर नाङैनो गोथौ दुखु मोनहोदों। गाहाय पाइलटनि मासियाव जिरायनाय 52 बोसोर बैसोनि केप्टेन दीपक साठेजों लोगोसे लोगो पाइलटनि मासियाव दंमोन 33 बोसोर बैसोनि पाइलट अखिलेश कुमार। सानैनिबो नखराव दुखुजों साग्लोबदों। गुबैयै लोगो पाइलट अखिलेश कुमारनि नखरनि थासारिया बिखा खामथाव। मानोना उत्तर प्रदेशनि माथुरानि थागिबि अखिलेशनि बिसिनि गोर्बोआव दंमोन गथ'। गोर्बोआव थानाय गथ'आ 10 निफ्राय 15 साननि गेजेराव बे बुहुमाव आगान होफैनो गोनांमोन। नाथाय खाफाल हावरिया अखिलेश कुमारआ गावनि जोनोम जानो गोनां गथ'खौ नायलांनो खाबु मोनाखैसै। फिसाय गोमाजानाय बिसिनि देहाया दायो गाज्रि हालोदाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ सनितपुराव बांग्रि मावदों। सा-सानजा भारताव कर'नाजों लोगोसे दैबाना आरो बांग्रिजोंबो मोगा-मोगि जानांगासिनो दं। आसामनि सनितपुर जिल्लायाव मैया फुंनि समाव बांग्रि मावो। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिनि बादिब्ला बे बांग्रिया 3.5 रिक्टार स्केलमोन। बे बांग्रि मावनाय जाथायनि उनाव जिल्लायाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 16 जुलाइ खालारखालि आसामनि करीमगंज जिल्लायाव 4.1 रिक्टार स्केल बांग्रि मावदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।